정작은 जु리 동동 한가이 정 official declare sak পর্যন্ত 엄하이치는 안돌론 동나이 official declare 네 바가 내성 정으로 안돌론 거기가 진 official declare 동네 에다바 엄바이르워 시네 कोबरक मीडिया चैनल अपना जों विशेषखाय चिनि सारा त्रिपुरानि चिनि जे त्रिपुरा सारकनो जों दिनाव प्रेस मिट बाय जों दिनाव जे कायसा नंनि मीडियानि बिसिंथि कायसा जों दिनाव साख्लायनो नायो जों सालकलक मारमै चिनि महाराज चिनि बरमुनां किशोर बिनि नेतृत्व जों इंटरलोकेटर संनानै नै जेता केन्द्रनि चिनि प्रधानमन्त्री हाके चिनि अमित शाह बरक जत मिलुइसिनि महाराष्ट्र सामने जोंना 27 तारिखनि बिसिंनो कायसा इंटरलोकेटर संगै जे त्रिपुरा सारक त्रिपुरा हाव तंनाय रकनि बागै कायसा बंनि पार्मानेन्ट सलेक्शन हाके बंनि जे कन्स्टिट्यूशनल सलेक्शननि बागै जे कगै इंटरलोकेटर संनो तंमने ताबुक जरा जोंना जे तिनि आखाना हनि तंलायै अबनि बागैनो जों चिनि महाराज नरक जत भॉइस मेसेज रक मानबाय खेना जे महाराज अबन बागै बिने आमरण अनसन थांनानै बागै जोंहा जागा बरमुआ फायै जागा नायले फैयो हाके थियासक जरा ब जागा बिनि जे सिने जे इंटरलोकेटर चंजे सा पर्यंत ब अम हाके सायावै अ जागा आन्दोलन खैनान बागै जों सेङो अबन बागै जों प्लेस दङ चिने कन्टिन्यू तिनि जों प्लेस नायफिका खनान चिउनरो जों कायसा मन्चरक थांजानाय हाके अ मन्चरनि बिसंनो जों बाहायकी खालायनाय अबन बागैनो जों जों जागा रं नायफैयो अबनि बागै जों दाबो प्रेस बिसिंथि बाहाजे गोबां मिडिया रं बिसिंथि जों तुक्ताके खानाय दङ इंटरलोकेटर संजाखा हाके आनन्द मिश्रानो अब हायरा कमासिने क खानाय दङ माने फैयाबा जों अबनि बिसिंथि साना नायो संजाकैनो जुदि दं हांकाय जों अफिशियल डिक्लेयार यासाक पर्यन्त अमहाइचिन आन्दोलन दंनाय अफिशियल डिक्लेयार ने बागै जों जोंरो आन्दोलन खालायदों चिन अफिशियल डिक्लेयार दंनाय एबा सराय इंसा सा पर्यन्त जों माके चिन आन्दोलन जारि दंनाय बागैनो बिनो जागा जों ओ जे आन्दोलन खायन थायनायनि भयो चिन महाराष्ट्र जोंहा जागा जे ब आमरण सानबाय हाके चिन बिनि जे हांगार स्टेक दंना थांगा बाहायगी दंना अब सेफ खायन जों टोटाली जों मन्त्र थांनाय आबो नगे जों ताव जागोन